दिनै जोङो बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ बुंनो थाखाय आखायाव लादों। बे जाबाय माथाइनि गाहाम बाथ्रा 13 अध्यायनि 44 पदनिफ्राय 46 पदनि बाथ्रा। जोङो बेयाव बेबादि रोखोमनि नुनो मोनदों जे सोरगो रायजोआ हुआव दोनखोमाजानाय धोनफोर बादि। बेखौ नुनानै मोननानै जाय मानसिया बे धोनखौ फबनानै गालांथ'बाय आरो न'आव थांनानै बियो गासै गावनि दंनाय मानिखौ फानहैनानै बियो फैफिननानै बे हुखौ बायनानै लाफैयो। बे बाथ्राखौ जोङो नुनो मोनदों। माथाइनि गाहाम बाथ्रा 13 अध्यायनि 44 पदनिफ्राय 46 पदनि बाथ्रा। जोङो बेबादिजों मोनसे बुजिनो हायो, इसोरनि रायजोआ दोनखोमाजानाय धोनफोर बादि। जोङो संसारनि जिखि हारि माहारियानो जाया मानो, इसोरनि धोन जे सोरगो रायजो, बे सोरगो रायजोखौ जोङो इसोरनि बाथ्राजों गाहाम बाथ्रा फोसावनायनि गेजेरजों सोरगो रायजोनि बाथ्राखौ खोनानायजों लोगोसे जोङो मिथिनानै नुनानै जोङो बे धोनखौ जोङो गोसो जानानै नाजावनानै लानो नांगौ आरो बे रायजोनि थाखाय जोङो खामानि मावनो नांगौ। बेखौनो बुंदों जाहैबाय दोनखोमाजानाय धोन। थारैनो सोरगो रायजोआ मोनसे जों मानसिफोरनि थाखाय दोनखोमाजानाय धोनफोर बादि। गोबां मानसिफ्रा, गोबां जाथिफ्रा दिनै बे इसोरनि रायजोआव थांनो थाखाय, इसोरनि धोनखौ मोननो थाखाय हास्थायगासिनो दं। जायफ्रा इसोरनि बाथ्राखौ मिथिबाय, जायफ्रा बे धोन सोरगो रायजोनि बाथ्राखौ मोनदांसबाय, बुजिनो हाबाय, बिथांमोनानो जाहैबाय बायनानै लागासिनो दङ, इसोरनियाव फैगासिनो दङ, इसोरखौ फोथायखोमानानै दङ, इसोरनि धोनखौ आवथायखोमानानै दङ, जाहाथे इयुनाव जोङो बे संसाराव थासान्दि बे सोरगो रायजोनि दोनखोमाजानाय धोननि थाखाय खामानि मावनानै जोङो जोबनायाव बे इसोरनि रायजोआव हाबहैनो हागोन। बे मिजिं थिनायखौ लानानै दिनै बुहुमनि मानसि मानियानो बे दोनखोमाजानाय धोनखौ नागिरगासिनो दङ। अनजाग्रा नोंथां, दिनै जोङो बुहुमाव थानाय जिखि हारि जाया मानो, जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायब्लानो, इसोरनि बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावब्लानो बै दोनखोमाजानाय सोरगो रायजोआव जोङो थांनो मोनगोन, हाबनो मोनगोन। अब्ला जोङो दिनै जोंनि बे बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि गेजेरजों, बे मेसेजनि गेजेरजों जोङो बै दोनखोमाजानाय धोनखौ मिथिनो मोनबाय, बुजिनो हाबाय। नोंथांमोना बुजिबायब्ला, खोनासंनानै मिथिनो हाबायब्ला, दिनै बे धोनखौ दोनखोमाजानायनिफ्राय गोख्रैनो नोंथाङा दंनाय मानिखौ फाननानै बे धोनखौ बायनानै लादो। बे रायजोनि थाखाय खामानि मावदो। बे रायजोखौ नोंथाङा बायनानै लाब्लासो बे रायजोआव बे धोनखौ मोनगोन आरो बे इसोरनि रायजो सोरगो रायजोआव नोंथाङा थांनो मोनगोन। आरो जोङो नैथियाव नायबावनि सोरगोनि रायजोआ बेबादि बाव जे सासे दाम गोसा मानिकखौ नागिरनाय मानसिफोर बादि। बियो नागिरनानै मोनबाय आरो बे मानिकखौ मोननायखाय बियो गावनि गासै दंनाय मानिखौ फानहैनानै बियो बै मानिकखौ बायनानै लाबाय। दा बेबादिनो इसोरनि रायजोआ मोनसे दाम गोसा मानिकफोर बादि। जों बुहुमाव थानाय मानसिफ्रा मानिक होनोब्ला बयबो बुजियो, बयबो मिथियो, दाम गोसा मानिक। बे मानिकखौ मोननो थाखाय बयबो हाबिलास खालामो, हास्थायो। बेबादिनो इसोरनि रायजोआबो मोनसे मानिकफोर बादि दाम गोसा। बे मानिकखौ जोङो बायनानै लानांगौ। बे जाबाय इसोरनि रायजोनि थाखाय जों खामानि मावनो नांगौ। जोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायब्लानो, इसोरनि बिसा हौवाखौ नाजावनानै बिखौ फोथायब्लानो बै मानिकखौ बायनाय जायो। इसोरनि रायजोखौ जोङो बायनानै लानाय जायो। बै दोनखोमाजानाय धोनाबो बेबादिनो इसोरनि धोन, सोरगो रायजोनि धोन। बेखौ मानसिया मेगनजों नुवा, बे रायजोखौ रावबो दिन्थिहरनो हाया। नाथाय इसोरनि बिसा हौवा जिसु ख्रिस्ट'नि दारै
जोङो मिथिनो मोनो। बियो जोंनो दिन्थिबाय। जिसु ख्रिस्ट'आ जहननि गाहाम बाथ्रा 14 1निफ्राय 6 पदसिम नायब्ला जोङो मिथिनो हायो। जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आङो आफानि रायजोआव थांनोसै, जे नोंसोरनि थाखाय आं जायगा थाम-थिम खालामनो थांनोसै। जेब्ला आङो आफानियाव थांगोन, नोंसोरनि थाखाय जायगा थाम-थिम खालामगोन, खालामखांनायनि उनाव आङो नोंसोरखौ लांनो फैफिनगोन। जेब्ला आङो फैफिनगोन, नोंसोरखौ लांफैफिनगोन, अब्ला आं जेरावनो थायो बेयावनो नोंसोरो थानो मोनगोन। बे जाबाय सोरगो रायजोनि बाथ्राखौ बुंदों। बै दोनखोमाजानाय, हुआव दोनखोमाजानाय धोन बादि सोरगो रायजोआ, बे सोरगो रायजोआ जोङो मेगनजों नुनो मोनाखैब्लाबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय दोनखोमानानै दोननायफोरबादि जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरमायबाय। अब्ला फिलिपआ बुंदों जे बै सोरगोआव थांनाय लामाखौ जोङो मिथिया, नोङो बबाव थांगोन प्रभु? अब्ला फिलिपखौ जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, आंनो गोथां नंगौ लामाया आंजों नङाब्ला रावबो बिफानाव सहैनो हाया। अनजाग्रा नोंथां, दिनैनि बे गाहाम बाथ्राजों जोङो सोरगो रायजोआव थांनोब्ला, सोरगो रायजोआव हाबनोब्ला जोङो बे धोनखौ बायनो नांगोन। बे धोनखौ जोङो आवथायनानै लानो नांगोन। अब्लासो जोङो इसोरनि रायजोआव एबा सोरगो रायजोआव सहैनो हागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथां, बे धोना जाबाय जोंनि थाखाय मुल्यबान, दाम गोसा। जोङो बे धोनखौ बायनानै लायाब्ला, जोङो सोरगोनि धोनखौ आवथायनानै लायाब्ला जों माब्लाबाबो इसोरनि रायजोआव सहैनो हाया, सोरगो रायजोआव सहैनो हाया। दिनै जायफोरा मिथिदों बे बाथ्राखौ, इसोरनि बाथ्रानि गसपेलनि गेजेरजों, गाहाम खौरांनि गेजेरजों, बिथांमोना थाबैनो बायनानै लादों, गोख्रैनो नाजावदों, बे धोनखौ आवथायनानै लादों, जाहाथे इयुनाव बे बुहुमखौ नागारब्ला सोरगोनि रायजो जेब्ला फैगोन, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला लांनो फैफिनगोन, अब्ला बयबो बे जायगायाव सहैनो हागोन, थानो हागोन। बे मिजिंथिखौ लानानै संसारनि मानसिया साफ्रोमबो बे धनखौ बायनानै लादों। अनजाग्रा खोनासंग्रा जोंनि ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय, बिब' बिनानाव नोंथांमोन, जोंनि बड'लेण्ड गस्पेल मेसेज प्रग्रामनि गेजेरजों, दिनैनि बे मेसेजनि गेजेरजों नोंथाङा खोनासंनानै माबादि मोनखो? नोंथाङा जुदि जोंनि बे मेसेज प्रग्रामखौ खोनासंनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो। अन्नानै आरोबाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, जोंनि चेनेलखौ लाइक खालामदो, जाहाथे इयुन भिडिअ'आव नोंथांमोनजों जों नुजाथिनो हायो, नोंथांमोननो गोदान गोदान नटिफिकेसन होनो हायो। बेनि थाखाय गुरैयै खावलायनाय थाबाय। इसोरा नोंथांमोनखौ हेफाजाब खालामथों, बोर होथों। जोंनि दिनैनि प्रग्रामखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै गोजोन्थों।